मानोमोनबा बिनानाव? नोङो आंखौ सिनायाखै? नोंखौ अबावबा नुनाय मोनबाय थादों आङो। खेबसे नुदोंमोन दे। फार्स्ट आं नोंसोर गामियाव फैनायाव नुदोंमोन दे। दासो गोसोआव फैबाय। आंसो बिबारि लाहानि न'खौ खोन्थिना होदोंमोन नोंनो। मा बावगारबाय नोङो? सरि दे बिनानाव, आङो बावगारदोंमोन, नै दासो गोसोआव फैबाय। जेबो नङा दे। ओमफ्राय आदा, गाज्रि मोनाबा नोंखौ आङो मोनसे खोथा सोंगौमोन। दे सोंनो हागोन दे, गाज्रि मोना दे। नोङो बिबारि लाहानि माबायदि आलासि जायो? बोरै बिदा जायो नोङो बिबारिनि? खिन्थानाय आंनो। माबा, आङो बिबारिनि आमाइनि फिसाज्ला जायो दे। माने आङो बिबारि बिमाइनि फिसाज्ला। जामारो होनबा बिदा? मानो सोंखोथाय बियो बिदि आंखौ? जामारो ना? जामारो बिनानाव, जामारो। आंखौ थगायनो फैदों। बिबारिनि मोननैसो बाथ्रा एरना होनि र'। दे होनबा सिस्टार, थांसै आङो। आदायालाय मा बिबारि लाहानियाव ओंखाम जाना फैदोंना फैयाखै? जाना फैदों। बिबारि संनाया गोथावथार जायो न', आंबो खेबसे मोनजाफेरबाय। सानसेखालि माने बिबारिनि एक्स बयफ्रेन्ड फैदोंमोन बिसानि न'आव। एक्स बयफ्रेन्ड? औ, बिबारिनि एक्स बयफ्रेन्डआ बिसानि न'आव आलासि जानो फैयोमोन ना सिगाङो। सानैबो मार गोसथोलायखायोमोन। ओमफ्राय बिबारिखौ मानोबा ब्रेकआप होखो हौवाया, सेंग्राया, बिसोरसो मिथिसिगौ आरो। नोङो सैथो बाथ्रा बुंमारदोंना? औ, बुंदोंथ' आरो आङो सैथो बाथ्रा। नै बिद्दानोबो। आंखौ खिन्थाना होदों होननानै नोङो बिबारिनि सिगाङाव खिन्थाना होनाङा आरो दे। जागोन दे, खिन्थाया। नोङो मा बिमाइनि फिसाज्ला जानानै बेफोर बाथ्राखौ जेबो मोनथियामोन होनबा? जेबो मोनथियामोन आङो। आङो बेलेग जायगायावसो थायोमोन ना, गामियाव थायामोन। दे होनबा थांसै आङो। दे होनबालाय आदा, बाय बाय। मेंदोंना साला बिबारि, आंजों एरना होजाबबाय। भिखारि हौवा गोसथोनो फैदों। बिबो आंनि फसायनाय सेंग्राखौ। आरो बे फोजोंसाराबो एसेबां सैतान, गावनि गोसथोनायखौनो साला बिनानाव होनना थगायदो आंखौ। बिमाइनि फिसाज्ला जायो आङो, जेबो मिथियामोन। मेरे जीते जी, मैं फोजोंसार सना को किसी की भी होने नहीं दूंगा। फोजोंसार सिर्फ मारा है मारा। बिबारि मा रावनिबो जानो होआ आङो फोजोंसार सनाखौ। फोजोंसारा आंनिसो, आंनि रावनिबो नङा। फोजोंसारनि गथ'नि बिमा आंसो जागोन, आंसो। आंनि अनगा नोंसोरखौ रावखौबो जानो होआ आङो। आरो एरना होबावगोनसो आङो। ओइ बिबारि गुन्दि साला, आं नोंखौ गारा। नोङो आंनि फोजोंसारखौ सेना लानो नागिरदों। नोङो लाजिया हो? आरो बेनि सायाव नोङो आन्धार नाइनबावसो। आं पिउ पास। आन्धार नाइन फरायनाय सिख्लायासो माखौबा सेंग्रा साफा गोसथोन फैदों बेयाव। लाजियाबो खोना। नोंखौ बेफोरबायदि फरायनाय साफा धोनि सेंग्राखौ गोसथोनो समाया बिबारि। नोंखौ बै हालाय जाम्बा भिखारि लामायाव थानाया बेफोरखौसो गोसथोनो समायो। गोसथोनो फैदों आंनि फोजोंसार सनाखौ। बै सिख्ला होननाय बाथ्राफोरा मा गासैबो सैथो गोजामोन नामा? आं फोथायनोनो हायाखै बिबारियादि बेफोरबायदि। बिबारियाथ' बुंदोंमोन बिहा सिगांबो रावबो बयफ्रेन्डआनो गैयामोन होननानै। बियो आंखौ मानो थगायमारनाय? बियो सैथो बाथ्राखौबोथ' बुंनो हायोमोन ना, आं जेबो मोनामोन थेवब्लाबो। आंनिबा बै सिख्लाया सैथो बाथ्रा बुङाखै, आंखौ थगायदों। आं मोनथिगौ बिबारिया बिदि नङायानो मानसिया। न'आव बयफ्रेन्ड लाबोनाय मानसि नङाथ' बियो। नाथाय सिख्लायालाय आंखौ मानो थगायनो देनाय? बेबो खिजानि सैथो बाथ्राखौसो बुंमारदों खोना। आं दा जेबो मोनथिला सोर सासेयाबा सैथोमार। आङो बिबारिखौ फोथायोमोन, नाथाय बियो आंखौ फोथायखेबस' खालायबाय। खेबसेल' आङो 1000 बारसो सोंदोंमोन बिबारिखौ गोसथोनाय दङना गैयामोन होननानै सिगां।
नाथाय बियो आंखौ गैया होनना मानो थगायमारनायमोन? बिबारिया जुदि आंनो सैथो बाथ्राखौ खोन्थानायमोनब्लालाय आं जेबो मोनामोन। गोसथोनायालाय आजिखालि थाखायो देनाय, बेफोर जेबो गेदेर बाथ्रा नङा। नाथाय बियो आंखौ मानो थगायबाय थानायमोन? माबाफोर काहिनि गैयाथ' बिबारिनिया? आं दा रावनिबो फन रिसिभ खालायथ'ला। आंनि गोसोआ दिनै बेसेबा गाज्रि। आं बुंदोंना आङो दिनै रावनिबो फन रिसिभ खालाया होननानै। बिबारियानो फन खालायबाय थादों आंखौ। खालाया आं दिनै रावनिबो फन रिसिभ। मा दाबो फनखौनो रिसिभ खालायाखै नामा आदाया? ओहो, मानो रिसिभ खालायाखैबा? मोनैबानो फन खालायगोन होननाया 1 घन्टासो जाबाय दाहालागै फनखौनो खालायाखै। मा जाखोथाय? खामानिफोराव बेस्थ' दङ खोनादों नालाय। थेवब्लाबो खेबसेथ' बुंहरनो हागौना मोनहैबाय होननानै बियो। 50 बारसो जाबाय खोना आङो फन खालायनाया। गावगायाथ' फनखौनो खालायासै। आङो फन खालामबाबो माथो रिसिभखौनो खालायला। ना आंखौ माबाफोर गाज्रि मोनबाय बियो? हे, मानो गाज्रि मोननो नोंखौलाय बियो? एफा मोजाङै माथो होदो, जिरायनो होदों, ओंखाम होदों, साहा होदों। मानो गाज्रि मोननो दे जोंखौ? बा जोङो मोजाङै माथो होआबासो गाज्रि मोननो हागौ। जोङो एफा मोजाङै माथो होदो, रायज्लायदो, अबाव गाज्रि मोनगोन जोंफोरखौ? होनबा मानोथ' आंखौ फन खालायाखै? आरो आं खालायबाबो मानो रिसिभ खालायाखै? बिजि दङबो जानो हागौ दे मालाय। जिमान बिजिबाबो बियो खेबसेबाबो रिसिभ खालायखायो। आंखौ खोन्थाहरखायो बियो बिजिबा बिजि होननानै। आरो एसेबांथ' खामानि मावदोंना बियो दिनै। फन खेबसेखौनो रिसिभ खालायलायनो हायि। दिनै खेबसे खालायबावनाय र'। रिसिभ खालायाखै? ओहो। मा जामारखो मानसियानो? आङो गिनायसो मोनबाय बासा। जानो लामाफोरावसो माबाफोर जायाखैथ'? मोस्रोम आङो गिनाय मोनसोबाय। दा आंबो मा बुंबावनो? बियो आंखौ सानसेबो बिदि खालायफेराखै मोस्रोम। नाथाय दिनै बियो आंखौ मानो बिदि खालायखौ? ना आंखौ माबाफोर गाज्रि मोनबाय बियो? एसेबां गोबाव जाबाय जोंहानिफ्राय थांनाया। 3 घन्टायानो जालायलांबाय। 1 घन्टासोआवनो मोनहैखायो। होनबा न'आव मोनहैनाया 2 घन्टायानो जाबाय। दाहालागै मानो आंखौ खेबसेबो फन खालायाखै बियो? आरो आं हरबाबो मानो रिसिभ खालायला? गिनाय मोनसोबाय आङो। फोजोंसा सनानो बिबारिखौ एरना होनो मोननायखाय गोसोआनो बेसेबा मोजां खांनानै आंनि गोसोआ नोंखौल' मानो नागिरो? अ फोजोंसा सना आंनि माय डार्लिं। फोजोंसा सना आहा आहा नों आंनि गोसोआव हाबफै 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 हे आहा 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 इहि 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 तारा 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 गोसथोना खिन्थि दानिया बिबारि गोसथोना खिन्थि नै जा आंनि खाफिलखौ जा नों बिबारि जा। आंनि गोसथोनायखौ सेनो नागिरग्रा अबेनिबा बिबारि भिखारि। बेसेबा एरना होबावनो दंबावो आङो नोंखौ। एरै नोंसोरनि गोसथोनायखौ आङो गारलायलाय होगोन, बेकआप खालायलाय होगोन आङो नोंसोरखौ। नायबाय था। फननि 11ता जालायलांबाय। दालागै आंखौ फन खालायला फोजोंसारा। आं खालायबाबो रिसिभ खालाया। मा जामारखोथाय मानसिया? लामाफोरावथ' जेबो जायाखै। बेफोरखौसो गिनाय मोनसै आङो। आरो आंखौ गाज्रि मोनबाथ' बियो बोरैबा दिन्थिगौमोन ना मोखांफोरखौ। थांनायाव खथ' खुसियै थांदोंमोन, खथ' मोजाङै माथो होलांदोंमोन। आरो मालाबा सम मोनबा फैगोनबो होनना बुंलाङोमोन। गाज्रि मोनबाथ' बेफोरखौ बुङामोन ना बियो। खर'खौनो सालायनाय मोनबाय आङो सानैनो। उनाव खोनानो मा जामारखो मानसिया? सानसेबो बिदि खालायफेराखैमोन आंखौ बियो।
गाबाखै मानो गाबनो आंलाय आब' थगायनाङा नोङो आंखौ नोङो गाबदों होननानै आं नोंनि माथोआवनो बुजि मोनखादों मोस्रोम आङो गाबा मा जानो दिनै फोजोंसारा आंखौ दाहालागै फनखौनो खालायाखै मा जामारखौथाय मानसियानो मानोबा फन खालायाखै सानसेबो आंखौ बिदि फन खालायालाबानो थाया आरो बियो बेसेबा गिबाय दङ आङो मोस्रोम लामाफोराव जेबो जामाराखैथ' बियो बिसोरनि न'खरनि मानसिनोबो रावनिबो नाम्बार गैया नङाब्ला आङो सोंनाय नायगौमोन रावनिबो लाखिनायबो जायाखै दा मा जागोन आं दा अबाव खबर मोनगोन जेबो जायाखै दे आब' नोङो सिन्था दा खालाय जानो हागौ फोजोंसार आदाया खिजानि जोंफोरखौ गाज्रि मोननोबो हानाय नाथाय जोंफोरखौ मानो गाज्रि मोननो बियो नोंनो बुंनाय आरो बियो न'आव थांनाय समाव जोंफोरखौ एसेबां मोजाङै माथो होलांनो बियो जोंफोरखौ गाज्रि मोनबा बिदि माथो होलाङामोन ना खिजानि मबाइलानो चार्ज गैया बिनिया मानो चार्ज गैया जानो मबाइला सुइच अफ नङाना आरो रिं जाबाय थादो आब' खिजानि मबाइला लामाफोराव गलांदों खोना जानोबो हानाय दे नङाबाथ' बियो आंखौ खेबसेबाबो फन खालायगौमोन ना आरो जोंफोरखौलाय मानो गाज्रि मोनो बियो गाज्रि मोननांगौ बाथ्रा जेबोआनो गैया लामाफोरावनो मबाइला गलांमारदों दे बिनिया नङाबा फन खालायमारगौमोन बियो जेबो जायाखै दे आब' मानो गाबदो नोङो फै उन्दुफै हरथार जाबाय थेवब्लाबो गिनाय मोनोना